Hello guys, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावगावनि न'आव सेफटियानो दं होननानै आं सानो गाइस। स' गाइस नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामनानै बुंहरो बिदिनो WhatsAppआवबो बुंहरो गोबां लोगोफ्रानो बेफोरबायदि बुंहरो आरोना। स' आदा नों माने भिडिअखौनो होथारला आरो मानि थाखाय बेफोरबायदि भिडिअखौनो होला नोङो। स' बेफोरबायदि गोबाङानो कमेन्ट खालामहरो। स' दिनै आं बे कमेन्टनि रिप्लाइखौ होनो सानदों आरोना। स' नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय। स' गाइस जों बायदि जानो गैयै सुबुंफ्रा नै बिदि लानांगौ ओमफ्राय आरो नै बिदि थांनांगौ आरोना। नायबाय था नोंथांमोना नायलांबाय था नै नोंथांमोन देखायनि आरोना। नायलांबाय था। स' बेफोरबायदि हनै नुदोंना आरो ओरैबो दंबावो नै। स' ओमफ्राय नैबे बाल्थिं लानांगौ ओमफ्राय दुब्लि दुब्लि थाबायनांगौ ओमफ्राय बैहाय दै लायनांगौ लोगोफोर दै लायनानै स' गाइस नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। आङो दै लायनो नागिरदों र'। दैयाबो नैबेहायनो बारा माबा नङा खाथियाव मोनसे। स' गाइस दा नै सफैबाय फुख्रि। नैबे फुख्रियावनो दैखौ लानांगौ जाबाय आङो नैबे दैखौ। स' बिनि उनाव दैखौ खावना लाग्रोसै। बिदिनो बेफोरबायदिनो लानांगौ जाबाय। आरो बेल' नङा गाइस नैबेनोबो दंबावनांगौसो आरो न' माबार होनदोलै खामानि दं आरो थांनांगौसो। थाब लों एकदमबारे सम गैथारा दै आरो बेखौ बेबो गोराथारलै बाब आयौ लागादालै मा गन्था सिगोराब्रा स' गाइस मिथिबायना दानिया मानि थाखाय सम मोनाखै। स' आरो बेल' नङा गाइस आरो नायलांबाव मा मावनांगौ दिनाव आयौ एकदमबारे खामानि आरोना नांबाय था नोंथांमोना। स' गाइस माथो बुंबावनो आरो बेफोरबायदिनो सोलिनांगौ जायो आरोना। स' बेनि थाखायनो एकदमबारे भिडिअखौनो हगारथ'वा सानदों आरो। स' आरो एबारनिखौथ' नोंसोरो माने नायनानै गोमोखागोनसो आरोना। स' बेफोरबायदि बिराद खस्थ' खालामो आयौ। स' बेफोरबायदि सानगोन आरोना। स' नायलांबाय था नोंथांमोना। अब्ला नै बाल्थिं लागासिनो दं आङो। दै गैला दैखौ दौना फैजोब्बाय आं नै। स' नैबे खान्थाल बिफां जा गोदै आरोना बिनि खान्थाल फिथाइया। बेगरखौबो ओंख्रि जायोबा जाबावगौ बायदि मोनलायलायो आरोना। स' माबाजों अमा बेदरजों खान्थाल बेगरजों जोबोद गोथाव मोनो आङो जाबाय थायो। स' नोंथांमोनाबो नाहर खान्थाल बिफाङा दा फिथाइ थायथ'वाखै बिबार बारथ'वाखै आरोना गाइस। स' थांदोनि आरो स' गाइस दा आङो पानबारि गामियाव दं आरोना। ओमफ्राय ओरै थांबाय थायोबा माबा मोनगोन ओरैजाय उनजों थाङोबा आरोना गसाइगाव मोनहैगोन आरोना। ओमफ्राय नैथिं ओरै थांबाथाय थिफखाय मोनहैगोन आरोना। थिफखाय स्टेसनबो मोनगोन। ओमफ्राय ओरै दावखोलांबाथाय फासयलांबाथाय माने गसाइगाव स्टेसनबो मोनगोन ओमफ्राय गसाइगाव टाउनबो मोनगोन आरोना। ओमफ्राय ओरैजाय थिफखाय टाउनबो मोनगोन ओमफ्राय थिफखाय स्टेसनबो मोनगोन आरोना। स' नोंथांमोना सोरबाफोर फैखांबायबा कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो जायफ्रा मिन्थिखायो नोंथांमोनहा कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय ना गाइस। थ' बिदिब्ला खारनोसैलै एसे खारबा देनां साख्रिफोरबो मोननो हानायलै बोरैबा ना मा बुङो। खामानि दंबावसो आरो स' गाइस नैबेनो पानबारि जेनेबा फिल्डआ सेंग्राफोर जेनेबा भलि ओमफ्राय फुटबल जोबाय थायो नैबेहाय। स' दाख्लै बावै ओमफ्राय नैबेहाय
नैबेहाय फांसन जाखांबायमोन बाथौ मिटिंनि बेयाव डेन्स जादोंमोन आरोना नैबेनाव नोंथांमोना स' बेहाय डेन्स जादोंमोन आरोना स' नोंथांमोना बे डेन्सखौ नुवाखैबा लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन नायनानै चेक आउट खालामनानै नायबानो जाबाय स' बिथांमोना गथ'फ्रा माने उन्दै बिनानाव फंबायमोना जोबोद मोसादोंमोन आरोना स' नायबानो जाबाय नोंथांमोना नायाखैबा गोबाङानो नायाखै जानो हागौ थांनानै अननानै नायनानै होबानो जाबाय बिथांमोनखौ एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरोना नैबेहायनो ओमफ्राय नैबे बाथौ फुजा आरोना जेनेबा बाथौ मन्दिरनिफ्राय दङ स' ओमफ्राय नैबेहाय स्टेज स' बेहायनो मोसाबाय थायो आरोना गोबां गिदिरबो फांसन जाबाय थायो आरो खेला दुला जाबाय थायो आरोना बेनो स' जोंबो बेहायनो थाबाय थायो गाइस लोगो हमनोबा हमनो हागोन सोरबाफोर लोगो हमनो दंबा आंजों आरोना स' बेहायनो गेलेबाय थायो आरो मानसिफ्रा गोबाङानो ओमफ्राय नैबे बाथौ फुजा आरोना नै बेहायनो फुजा जादोंमोन दाख्लैयो बाथौ फुजा ओमफ्राय फांसन जादोंमोन आरोना गाइस स' गाइस दानिया आंहा ओरै थांसै ज' बाल्थिं दोननानै आरो खामानि मावनो थांसै आरोना